नायलांबाय थानाय गोसोखांबाय थानांगोन ना नायनानै माल गैयाबा दा मा बुंनो गाइस नायनानै ला बेसेबां जानो अमा बेदर एग्रे बेग्रे गाइस र' बन्द खालामदो या होमबासो बुरजा जागोन नोंनिया फाग्ला फैनाय गाइस नायनानै ला बे बिथाङानो खानानै बिखौ এইফালে মাছ দিয়ে हैथाङै माबानानै सिंगुलसो जादों आलासिफोरखौ गासैखौबो लादो जोंहा खानाया जाहैबाय बै सिस्टारनिमोन आरो गाइस भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामदो गाइस नायनो थाखाय गासिनि थाखाय थेंक इउ